फैलायबाय नै लोगोफोर मोनसे सिसि केमेरानि गोदान भिडिअ लोगोसे लाइक शेयार खालामना हो आंनि बे फेसबुक पेजखौ नायलांबाय था बिदिब्ला लोगोफोर। मैयासो खारलायबाय नै राङापारानि सासे आइजोआ, माने आंनिनो बिबाजै जायो आरोना। टाउनाव आंजोंनो ज' थांफादोंमोन, माने बियो फैसा दरन हैनो होननानै थांदोंमोन आरोना। फैसा दरन हैनो होननाय मानसियानो ओरैबायदि थगायना थांबाय आंखौ। एकदम फन हरबाबो फन नाङा, बिजि वाइटिं होबाय थाबाय। ओमफ्राय दाना गामियाव फन हरबाय आं, ओमफ्राय सासे मानसिखौ फन हरनो होबाय, बिबो हरनानै बिनिखौ रिसिभ खालामदों आरोना। दाना ओमफ्राय माने बिनिखौ रिसिभ खालामबाय, हारसा मानसि रायलायगासिनो आरो बिदिनो आरो। ओमफ्राय आंनो खोन्थाहरबाय, फन हरफिननानै बे आं जायबा गामियाव फन हरदोंमोन बियो खोन्थाहरफिनबाय आरोना आंनो फन हरनानै। फनखौ रिसिभ खालामदों, ओमफ्राय दावरावसो, हारसा मानसि रायलायगासिनो, गाव माथोबो हराखै होननानै बिदि होनबाय आरोना। ओमफ्राय खोनानो मोन्दों आरोबाव गामिनिफ्राय खोनानो मोनबाय, बिदि फन रायलायोमोन, बिदिसो थांबाय नामाथाय, बिदिसो होनदों आरोना। ओमफ्राय आंबो खल्था गरम ओमफ्राय बिदि खोनानानै, ओमफ्राय लगे बिदि खोनानाय लोगो लोगो थांबाय आङो। ओमफ्राय थांनानै बेंकआव नायहैबाय, बेंकआव गैया। ओमफ्राय टाउनावथ' एकदम अल टटेल नागिरजोबखादों आङो माने। ओमफ्राय ओरै बेंक गिदिरावबो नायहैबाय, बिथिंबो गैया। ओमफ्राय बास स्टेन्ड नायहैजोबबाय, बिथिंबो गैया। ओमफ्रायो ट्रेन फैदोंमोन, ट्रेनावबो बेफोरावबो हाबनानै फट' खोलाबायनानै सोंबाय, देखायलाबायनानै बेयावबो गैया। राङापारा प्लेटफर्मफोरावबो नागिरबाय, बेफोरावबो गैया। एकदम गैयासै आरोना, जेरावबो माने गैयायैनो आरो। ओमफ्राय लास्टआव थांनानै बे बेंकनि जेथिया बे खाथियाव बर' कम्पिउटार दखान मोनसे दंमोन ना, बेयाव सोंहैबाय आङो। सोंनानै ओमफ्राय फट'खौबो देखायलायबाय आं बिनो, बिदि मानसिखौ नुदों नामा होननानै। ओमफ्राय बे बुंबाय, हाब बे मानसियाथ' दासो सिम दरनानै थांदों आंनिफ्राय होनबाय आरोना। बेयो दहायबावसो सिम दरनानै थांदों होनबाय आरोना। ओमफ्राय आंखौ बुंबाय, बेखौथ' नों दहाय दोनना थांथारदोंना बेयाव होनबाय। ओं, आंनो दोनना थांदों होनबाय आङो। आं बिनि बिबोनां जायो होनबाय आङो। ओमफ्राय हाब बिदिसो नामा होनबा होननानै। ओमफ्राय दाना माबायाव गावनावनो सिम दरनानै थांदों नालाय, ओमफ्राय लगे सिसि केमेरायाव बेयो चेक खालामनानै देखायना होबाय आरोना आंनो। नै बेनोथ' आरो होननानै, बेनो नै सिम दरना थांदों होनबाय बेयो। ओमफ्राय नाम्बारखौबो होबाय बेयो आंनो, नाम्बारखौबो होबाय आरोना। बे जायबा सिम गोदान दरनदों बेनि नाम्बारखौ होबाय। ओमफ्राय होनानै फन खालामहै नोङो बेखौ लांनानै होनबाय इयो। ओरैबायदि खाफाल गोनां आरोना बेनाव, माने डिटेल्स आं माने माबाखौनो मोनबोजोब्बाय आरोना बिनि। सोरबा हारसा दखानिफोरबाथ' मोननायसो नंलामोन बेफोरबायदि मानसिखौथ' नुबाय थाखादों नै बेयावनो नै बेनो आरोना मानसिया, बियो सिम दरना थांदों आरोना बेयावनो। ओमफ्राय नाम्बारबो थुलायलायदों बियो बिनि, बे सिम मालिक माबा सिम दरन होग्रा मालिकनि, बिनि सिम नाम्बारखौबो थुना लांदों आरोना बे। माने एक्टिभ जायाबा फन हरनो होननानै माने लांदों आरोना बे नाम्बारखौ। नुखादों दा नै भिडिअ'आव, सिसि केमेरायाव नुखादों दा माबायदि। आरो सोरबाफोर नुदोंबा, नुनानै सिनायदोंबा, अबाफोर नुदोंबा फन खालामबानो जाबाय। स्क्रिनाव नाम्बार होना होखादों आङो, मोननै नाम्बार होखादों। मोनसेयाव नङा मोनसेयाव फन खालामबानो मोनगोन। आरो बयबो नोंथांमोना लाइक शेयार खालामलायनानै हो, बयबो मिन्थिनायनि, बयबो नुनायनि, बबेयाव दङ बबेयाव दंमारो। मानसिया थांबाय आरो, ओमफ्राय नै बिथिंजाय थांबाय आरोना। बिबा बबेथिं मायाव थांखो ओमफ्राय मिन्थिला।